खुलुमबाय बे समाव फोसावनो लादों दा हेडलाइन निउज बाक्सानि मसुलपुर बियाबाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव गिख्रंथाव दावहा सोमजिदों बिटिआर सरकारा अदालगुरि बिमाजुलि आरो माजबाद रेन्जनि हा गैजायै गं 1202 नखरफोरनो हा राननानै होदों रायजो राजाफोरखौ हा लानो होबथानाय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो सिरि सिरि हा लाखुमाबाय थानायखौ खेंफोरथि होदों एएम रन्जित बसुमतारिया बिपिएफआ 17 बोसोराव मावै खामानिखौ जों 2 बोसोरावनो मावगासिनो होननानै बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया आबाद बिफाननि एम गणश्याम दासनि जौगालु खामानि मावनायखौ मोजां मोननानै 200 सासे सुबुंफ्रा जिएसपि दलाव हाबदों बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया एसआइ जुनमनि राभानि थैनाय जाथायखौ सिबिआइजों नायबिजिरहोनो दाबि खालामदों गसाइगाव थानायाव रेकर्डिं दोनग्रा रायजो राजाफोरनि थुबुरा दिनैसिमबो जोबाखै अदालगुरियाव खेबसेनो गं 9 सरकारनि जाफुंसार मावथांखि बेखेवदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया 2023 मायथाइनि 13थि दावहारु गारलाबाथा बसुमतारि टेलेन्ट एवार्डखौ दिनै गथायबाय दिनैनि फोसावनाय दा हेडलाइन निउज जाबाय एसेनोसै गोजोन्थों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन